दिनै बे प्रकाश नार्जारि इउटुबाराव मोनफैदों बिथाङा फैदों बेहाय बिसिनिखौ लाबोबाय दख'ना लाबोदों आरो दै लाबोदों बे जाबाय गामसा दख'ना ओमफ्राय दै बेफोरखौ लाबोदों आरोना ओमफ्राय मिक्सआ जगासिनो दङ नै जिरायगासिनो दङ सोरबा जदों होननायखौ गाज्रि खोनागोन माने जोंना बाक्साना जदों होनो आरोना ओमफ्राय बांसिनानो जोङो सोनाब साइडखिना जिरायनाय होनो नैफोर जाबाय नैफोर प्रकाश नार्जारि लाबोनाय बे जाबाय दै Madia fैदो नोंनो फैदो नोंनो मेन जाना दंथार नालाय जोंहा माबा सिरायलाय थाङा र' ओइ MLA फोर फैगौ ना माबानि बोराय जानो गोबां मोजां मोनबाय आङो माने जे नैबे मादैखौ लोगो मोननानै आरो गोबां दुखुबो नांबाय बे जाथायखौ नुनानै जे बेबायदि जि जाथाय जादों दा सरकारा बिनि सायावहाय मा फिथाइ होगोन बिसोरनि आखायावसो पावार बिसोर होनोबो हायो आरो बिसोर लानोबो माबा हायो दा बे लानो हानाय समावहाय बिसोरनि बैखौ जों अबजेक्सन हिसाबै जों जुदि इउनिटि जायोब्ला खौसेथि जायोब्ला जों बिनि एगेन्स्टै जों खामानि मावोब्ला जों बिनि थाखाय फिथाइखौ मोनगोन आरोना जेरै दा खौसेथि जाजोबदों बयबो दिनै मैया जा माखासे सुबुंफ्रा फैबाय जा एबसुफ्राबो फैबाय सोरबा जा आफाद बनसुनिफ्राय फैबाय XNDB निफ्राय फैबाय नङा होमबा दा सोरबा MLA आनो फैथों सोरबा EM आनो फैथों नङा होमबा स' बेबायदि खौसेथि जालायनानै जोंनि इउटुबारफोर लोगोफोर फैदों दा बिथांमोना ज' खौसेथि जालायनानै जि हायो अनसुंथाइ बेयाव जाग्रा बेसादफोर सोरबाफोर फैदोंब्लाथ' बिसोरनो जाग्रा बेसादफोर होनांगोन नङा होमबा स' बेबायदि हिसाबै बिथांमोना मदद होबोबाय बिनि थाखाय गोसो गोरबोजों बिथांमोनखौ खुलुमबाय आरो लोगोसे मदद खालामनो थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय दिनै आं बेवहाय फैनानै जि हायो आंनिफ्राय दैनि बिराद प्रब्लेम होनना बुंनायलाय बेवहाय आङो दै इसेबां हायो माने आं दिन्थिना होनसै जेनेबा बेसेबांखिनि आङो दै होफैबाय आंनि फारसेथिंनिफ्राय आरो गावनि एक्सट्रा खामानिखौ एंगेज जानांगौमोन आरोना माने माखासे भिडिअफ्राव बिदि बुङोब्ला माने गावबा गाव रेसपेक्ट थायो नालाय बेवहाय पाब्लिकफ्रा खायसे मानसिफ्रा मोनथिजोबा बिसोर एसे जाम्बा खायसे सुबुंफ्रा माने बिसोरो एसे एनै बुंबानो बेखौनो सिरियासलि नंगौ बायदि सानो ओमफ्राय जोंनो नंगौ जानानै एसे जायोब्ला सावनाङो आरोना आं बै सावखौ लुबैया माने नङा होमबा आं बै सावखौ लुबैया नङा खुगा नाङो जेनेबा बे बाथ्रा बुंदों आं बेखौ लुबैया आरोना दा आङो मोनसे सोरनिबा बेल' नङा आंहा बेयाव जाथाय जानाय खिनिखौल' आंहा देखायनांगौ आंनि बे आंहा सिमां नङा सोरनिबा न'खराव सोरबा माबा मोनसे जाथाय जादोंबा बिसोर आंनो खोन्थाहरदोंब्ला आं बिसोरनि न'खराव थांनानै जे भिडिअ बानायनानै जेसेबांखिनि डनेसन होनो हायो सोरबा अनसुंथाइ हरनो हाग्रा सुबुंफोर दङ बिथांमोना अनसुंथाइबो होयो बे हिसाबै बे मदद मोननायावहाय आं खामानि मावै बिथांमोनखौ मदद होयो थांनाय बावैसो बे समावहाय जि जाथाय जादोंमोन आं सासे गोरलै गथ'खौ भिडिअ बानायनानै आं बेखौ मदद खालामहैनो नाजाहैदोंमोन थिग बेबायदिनो आरोना दा बेवहाय नैबे आं बेखौ बुंगोन नैबे दख'ना बे दख'नाखौ जोंहा माइनाव दख'ना दखान जोंनि बड'लेण्डनि गेजेरावनो देरसिन होनो ना मा होनो मानसिफ्रा गोबां बिनि दख'नाखौ गोबां मोजां मोनो आरो बिनि गेजेराव बे दुखुनि बाथ्राखौ मिन्थिनानै आंखौ फैगोन होनना मिन्थिनानै बिथाङा दख'ना 40 खान ओमफ्राय गामसा 40 खान हरफाबाय मादैमोना अननानै बेखौ नायलायलायनानै लादो जेनेबा रानलायलायनानै लादो आंबो आखायाव होनोसै आखायाव होयोब्ला एसे बांसिन मोजां नुयो होन्दों नामा एकदमबारे दे होमबा स' बेखौ होनाय जाबाय जेनेबा माबानि थाखाय माने मादैनि जानानै आरो लोगोसे बेखौबो होनानै होनसै नङा होमबा दे होमबा बेखौबो होनाय जाबाय जि हायो एसे आंनि फारसेनिफ्राय ओमफ्राय बिनि गेजेराव गासै खोन्थानोसै आं बेवहाय 50टा बेखौ गासै होदों दे 50टा बिथांमोनाव हिसाब खालामना लाबानो जाबाय औ ओमफ्राय बिनि गेजेरावहाय माबा मोनसे हरफादेरदोंमोन मादैया जानो थाखाय बेखौ बेखौ नोंसोरो दै नांगौ समाव दै लोंहोदो सोरबा आलासि फैब्ला नांगौ समाव आरो मैगं थाइगं नांगौ समाव बेखौ बायनानै जादो 1 2 3 4 5 6 7 8 9 बे जाबाय
बे माइनाव दख'ना दखाननि बिगुमानि बेखौ आं गथायनाय जाबाय माइनाव दख'ना दखाना गोबां समनिफ्रायनो मदद होगासिनो दङ दिनैबो बिथाङा दख'ना खमावबो बेसेबांबा थाखानि बिथाङाबो डनेसन होबाय बिनि थाखाय आं माइनाव दख'ना दखाननि मादै जा प्रनिता नार्जारिखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय नोंथांनि डिलिभारि बया बेयाव फैनानै डिलिभार खालामफैबाय नोंथांनि प्रडाक्टखौ स' बेनो आरोना ओमफ्राय आं मोनसे बेखौल' खावलायो मादैया माबाफोर बुंनोब्ला एसे दे प्रनिता आब' खुलुमहरबाय नों बायदिनो एखेथार प्रनिता आब' खुलुमहरबाय जोंनो अननाय बावहरनायनि थाखाय जोंनि गाननाय जोमनायनि प्रब्लेमखौ नुनानै नोङो जोंनो दिनै दख'ना गामसा हरनायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर थाबाय धन्यबाद हरबाय खुलुमदों नोंखौ जौगाथों बिदिनो बयबो जोंनि बर'फ्रा गेदेर गोलाव जानानै बयबो बयखौबो माबा होनो हानाय शक्ति होनायनि थाखाय आब'खौ जोबोद धन्यबाद होबाय आरो प्रकाश फंबायखौबो होनदों गासैनिबो जों अननाय बावनानै होनहरदों जौगाथों दिनै बे प्रकाश नार्जारिया जोंनो फंबाया दै होफैदों माने फंबाय आरो फिसाला बायसाबो बे जोंनो दै होफैदों दिनै बहुद साबायखर थाबाय जोंनि खुगानि रावा बर'नि फिसा बयनियाबो मोजांबो ओंखारो गाज्रिबो ओंखारो मालाबा बेनि थाखाय गासैखौबो मायबाफोर गोरोन्थि जादोंब्ला जोङो खुलुमबाय खेमा बिबाय ओमफ्राय आरो सोरबाफोर बुंबावनोबा मादैया माबा मोनसे बुंबावनोबा आब' माइनाव नोंनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय जोंनि बेयाव दुखुथिया हावरिया जानानै थानायनि थाखाय अनसाय हरबाय नाहरबाय आब'आ जोबोर रोजा रोजा जोंनि रायजो राजा जानायनिफ्राय आं आब'निसिम साबायखर बावहरबाय गोजोन्थों थेंक इउ आब' थेंक इउ स' माच आजा फिसाला आंनि फिसालाखौनो हमनांगोन प्रकाश नार्जारि आंनि फिसानि समान आं बेखौबो रोजा रोजा साबायखर बावबाय खामानि गासैबो जोङो मोजां खामानि मावलांथों जौगालांबावथों आरो जौगाबाय थाथों जोंनि रायजो राजानिफ्राय आशीर्बाद हरनाय जाबाय